सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव नुजाथिनो हाबावदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन श्रीमती प्रतिभा ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। मेडामनिसिमबो गोजोननाय थाबाय। जोंनि गेजेराव नुजाथिनो हाबावदों श्रीमती कुमुली ब्रह्म भाइस प्रेसिडेंट क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि वमेन UPPL बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। जोंनि गेजेराव नुजाथिनो हाबावदों जोंनिनो बे क'क्राझार वेस्ट समस्टिनि मानगोनां MLA सार रबिराम नार्जारी बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय। सारनिसिमबो साबायखर थाबाय। गानफोरनि गाहाय फोरोंगिरिफोर आरो समाजनि मानिनां सुबुंफोर आरो फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, गिबियावनो दिनै दावहारु मुंख्लं ट्रफिनि फाइनाल बादायलायनायाव बाहागो लानो हानाय मोन्नैबो हानजानिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मिजिंथियो जोबजासिम खेलाखौ जोङो मोनसे गोजौ मानदण्डनि खेला हिसाबै गायसनलांनो थाखाय मोन्नैबो हानजाया गाव गावनि रोंनाय रोंगौथि आरो स्किलखौ लानानै गेलेलांगोन। 26 बोसोरनि बे जारिमिन दावहारु मुंख्लं ट्रफिया गावनो गाव मोनसे गोलाव जारिमिन सोमजिबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजाव लाइमोनफोरनि गेजेराव गोबां मोजां फुटबल गेलेग्रा जोनोम जाबाय जानो हागौ। भारत हादराव मोनसे समाव फुटबलनि फारसे गुरुत्वआ खम जालांदोंमोन। गभर्नमेन्टआबो एबा हादर नाङैनो फुटबलखौ एसेबां गोनांथि होनानै जौगानायनि हाबाफारि लायाखैमोन। नाथाय आथिखाल दिनै गभर्नमेन्टआबो फुटबलखौ मोनसे जोंनि समाजनिनो नांगारहायै मोनसे गेम, जोंनि परम्परा एबा ट्रेडिसनजों लिंक थाबोनाय मोनसे गेम हिसाबै गोनांथि होफिनदों। आसाम गभर्नमेन्टआबो दा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फुटबलनि फारसे मोजां मोननाय आरो फुटबल गेलेनायखौ बांहोनो थाखाय खेल महारननि गेजेरजों बायदि रोखोम गेलेनाय आइटेमखौ लाफानायजों लोगोसे फुटबलखौ लाफानानै खुंगासिनो दं। दा दावहारु मुंख्लं ट्रफिया मोनसे प्रफेशनेल टुर्नामेन्ट। बेनि गेजेरजों जायफोरनाखि बेवहाय मोजां गेलेनो हायो, देरहासार जानो हायो, बिसोरो नेशनेल लेभेल एबा इन्टारनेशनेल लेभेलावबो फुटबल कम्पिटिशनाव बाहागो लाहैनायनि मोनसे खाबु मोननोबो हागौ। बेनिखायनो नैबे दावहारु मुंख्लं ट्रफिखौ बे बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आरम्भ खालामनाय मोनसे खेलामोन आरो बिथांमोननि मान एबा सन्मानखौ नायनानैनो बेखौ खालामजेननाय जादोंमोन। दिनै मोनसे बियो स्टेटनि ट्रफि, रायजोनि ट्रफि आरो बे ट्रफिखौ एबा बे बादायलायनायखौ दिनैहाय बे आफादा दतमा स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोननि नाजानायावनो बे खेलाया दिनैसिम थांनानै दं। क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि मददजों बेयो थांनानै दंबाय थायो आरो बिदियैनो लाखिलांबाय थागोन। आरो मोनसे समाव दावहारु मुंख्लं ट्रफिखौबो मोनसे जोङो नेशनेल लेभेलनि कम्पिटिशनाव बारस्लायलांनाय नुनो मोन्दोंमोन। आथिखाल अबयस्से बाहेरा हादोरनिफ्राय बाहेरा रायजोनिफ्राय बाहागो लाफैनायनिफ्राय खमायलांदों। लासै लासै बेखौ आरोबाव डेभेलप खालामनानै मोनसे गोजौ थाखोनि ट्रफि बेखौ खालामलांनायनि थाखाय जों खामानि मावनांगौ। बेखिनियाव बुंनानै बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आरो बादायनायाव बाहागो लानाय हानजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।